Halo logofer, good morning. Nोंथांमोन बयखौबो आंनि ब्लगावहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आंनि भिडिअ'आव मा दिनै आङो अनला औवा मेवाइ ओमफ्राय अमा बेदर ओंख्रि संनो नागिरदों लोगोफोर। बेखौनो आङो फिसा ब्लग लानो नागिरदों। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनो होनबा नायलांबानो जाबाय आंजों लोगोसे। ओमफ्राय बोथोराबो दिनै अखा हादों लोगोफोर गुसुनो। टाइमा दा 9:30 जाबाय। आङो दा साननि संनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों लोगोफोर। एसे टाइम नांगौ नालाय औवा मेवाइ हानाय मानाय बिदिफ्रावबो। ओंखायनो आङो दा 9:30निफ्रायनो खामानिखौ मावनो स्टार्ट लाखाबाय। ओमफ्राय ब्लगखौबो लाबाय आरो ना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय आंनि फेसबुक पेजखौ नोंथांमोना फल' खालाम। ओमफ्राय इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। नोंथांमोना सापर्ट खालाम। दा मा होनो बिदिखौ स्टार्ट खालामनो लेट्स गो। नै लोगोफोर जोंना दिनै ओंख्रिया अमा बेदर ओमफ्राय नै अनला संनो थाखाय माइरं लाबाय आङो नै ओमफ्राय मेवाइ औवा मेवाइ अमा बेदर अनला औवा मेवाइ जोंना ओंख्रिया लोगोफोर दिनै। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। औवा मेवाइया मोनथामखा लोगोफोर। नै मोनसे हानानै संनोसै मोननैखौहाय दोननोसै आरोना। नै अनलाखौ सोमनानै लाबाय आं लोगोफोर नै आङो औवा मेवाइखौ हाखांनानै सुनानै लाबाय। ओमफ्राय दा आङो नै बे कुकाराव सोनानै रुनानै लाग्रोनोसै आरोना। आङो औवा मेवाइखौ रुनानैसो लाग्रोयो लोगोफोर। रुनानै लाग्रोबा गोबाव संनाङा आरोखि ना, गोबाव एवनाङा सारायावहाय। ओंखायनो आङो रुनानै लाग्रोयो थाब मोननायनि। बेनोसै आरोना। कुकारा बुंनो नागिरलायबाय नै लोगोफोर, कुकारा फिसाना। ओमफ्राय भिडिअ'खौ एसे खोमसि नुदों लोगोफोर। मोना नङा दै, आङो सानावसो खालामदों बे भिडिअ'खौ। मानोना जि अखा हादोंना बोथोरा खोमसिनो। ओंखायनो लाइट सावनांलायनानै आङो भिडिअ' बानायबाय आरोखि ना। लाइट सावनानै भिडिअ' बानायदों आङो, खोमसि नुयो नालाय नङाबा। ओमफ्राय नै लोगोफोर आंहा ओरैहाय भिन्दि भाजा एवगासिनो दङ। नै भिन्दि भाजाजों आंनि किटचेन लोगोफोर नै। ओमफ्राय नै लोगोफोर आं ओंख्रि संनो थाखाय सारायखौ लाखाबाय। नै साराया नै लोगोफोर अराव संग्रा सारायखौसो लादों आङो। मानोना जोंनि साराया फिसा फिसा गोजा नालाय गासिबो। ओमफ्राय बे अराव संनायाबो गिदिर नालाय ओंखायनो आङो बेखौनो लाबाय। ओमफ्राय नै गोसोम नुजोब्बाय लोगोफोर। दाखालिहाय आङो बाव नारजि संदोंमोन ना, ओंखायनो गोसोम जाजोब्बाय। नै मानजिनोनो हायाखिसै, खारहोनो हायाखिसै। जेबो नङा माबा संजायो। दा आङो बावनो संनोसै आरोखि ना। अनला औवा मेवाइ अमा बेदर एसे बुरजा जागोन नालाय ओंख्रिया। ओमफ्राय बे साराय फिसायावथ' एवनो उसुबिदा जायो। ओंखायनो आङो अराव संनायबाबो अराव संग्रा सारायखौबाबो आङो गेसाव संसै। जेबो नङा, एसे रोजा जा मोन्दों। गेसा नांगौ जायोना बिदिबा, होनबाबो संसै जेबो नङा। साराया फिसा नालाय माथो खालामनो उफाय गैया। बावनो संसै आं। ओमफ्राय अरबो सुनो बादों, अखा हादों। ओंखायनो बेखौनो संसै आरो बावनो संसै गेसावहाय। बेखौनो लानानै गेसाव संसै। नोंथांमोना नायलांफाबाय थादो आंनि किटचेन लोगोफोर। नै लोगोफोर आङो सारायखौ गेसाव जानहरबाय। ओमफ्राय नै आङो बेवहाय पियास एसे हानानै लाबाय। ओमफ्राय बेखौहाय बानलु सामब्राम गुफुर पियास उनना लाबाय। ओरै अमा बेदरखौबो रुनानै सुनानै लाखांबाय। ओमफ्राय ओरैहाय नै अनलाखौबो आङो ग्राइन्डाराव होनानै लाखांबाय आरोखि ना। नै लोगोफोर रेडि खालामना लाजोबखाबाय आङो। ओमफ्रायहाय नैबावहाय औवा मेवाइ रुदों आङो। औवा मेवाइ रुबा गोबाव संनाङा आरोखि ना, गोबाव एवनाङा, एसे थाबनो जायो, एसे गुरै जायो थाबनो। ओंखायनो आङो औवा मेवाइखौ बिदि रुनानै लाग्रोयो लोगोफोर। बायनो हागोन नोंथांमोना प्रिमियाम नै लोगोफोर आंनि अमा बेदर एवनाया नै बेबायदि जाबाय कालारिंनो बरिया बर'नि बेदर। अखा हादों लोगोफोर। नै जोंना दै थाजोबथारो अखा हाबाथाय। लोगोफोर नै आंना अमा बेदर एवनानै लानाया जाबाय। मोजां एवनानै लाखाबाय आङो, मोनखाबाय। ओमफ्राय दाना बाव आङो औवा मेवाइखौ होनोसै आरोखि ना। नै औवा मेवाइखौबो आङो बाव हाननानै लाखाबाय। औवा मेवाइया रुखानायनि नालाय बारा गोबाव संनांला आरोखि ना। नै होनोसै लोगोफोर बेखौ मोननैजों दसे मस्ला मस्लि मिक्स जानायनि एवनोसै आरोखि ना। बेखौ एवनानैहाय दै होनोसै। दै होबानो
दैया जेब्ला गोदौओ होमबानो आङो अनला होनोसै होमबानो मोनसिगोन आरोखि ना थाबनो जायो लोगोफोर नै केमेरा हमग्रा गैयालै लोगोफोर ओंखायनो आं हारसिङैना ओंखायनो भिडिअखौ लाजोबनो हाया जादों ओमफ्राय नै आं फारसे आखाइजों केमेरा फारसे आखाइजों ओंख्रि एवदों गोलैजानोसै गिलाबायगासिनो दं आङो सारायाबो गिदिर ना ओंखायनो नै होमबाबो एवनि र' गुदुं जाबाय गुदुं नै लोगोफोर बोरैबा कालार गैयासो नुलायलांबाय मबाइलावहाय बिदिनो नुदों लोगोफोर एसे गुफुरसो नुलायलांबाय बाट गुफुर नङा कालारिंफोर रियेलावहाय लोगोफोर यामि आङो औवा मेवाइजों अमाजों एवनायाबो जाबाय लोगोफोर आं बिरादनो मोजां एवनानै लाखांबाय दा आङो दसेनि उनावहाय दै होसिगोन अनला अमा बेदर एवनाया मोजां एवखांबाय ओमफ्राय दा दै होबाय आरोखि ना लोगोफोर दा बे दैया गोदौबा दहायनि जे आङो ग्राइन्डारावहाय माबा माइरंखौ उननानै लादोंमोन ना अनला बानायनो थाखाय बेखौ होसननोसै लोगोफोर गोथाव जानोसै जोंहा दिनैहाय अनला अमा बेदर औवा मेवाइ लोगोफोर हाय मामि Sebaik sama, sudah. Ayo sekolah ni ayo, Bapak Loki yang ni sekolah Rani. Ayo mama. Nah, yang memang ya, exam sebelum ni baik, exam dah sebelum mama, hati hati tu lah. Hati hati. Jadi mama, jadi mama. Rhymes and drawing. Ampai karangannya beri pada dengan tu berbeda. Itu mana konsep siap dia dah dengan tu itu. Ampai jadi siapa rhymes, ampai kita ikut nago. Jadi berbeda. Rhymes tu mana, ampai karang, itu mana siap. Mudahnya ni kerja. Lain saya. Kalau macam ni. Lain. Tunggu racun bau sebentar isi macam jalan. Bangun pagi ya. Hakan tu mami. Hai. Dan ini di mana exam tu bayar? Holiday. 4 days. 4 days holiday tu mau. Tapi itu tu baik. Summer ni boleh nggak holiday boleh tu 1 month. Baik. Happy? Hello. Ada exam tu baik. Exam terbaik dah mama. Pas unit jadi mula betul. Baiklah ni last sekali juga. Baiklah ni lastnya. Itu mana jadi rhymes tu lo. Jadi ane first step kan, ane step kita dalam zaman baik. Mari pun itu. Mereka mampir ikut mereka nak cek. Entah. Anggur tu. Kalau ayah kita tu. Ini dia mana? Apa ada? Mana grapes ada lagi tu dia anggur jadi apa? Takkan kita jadi dari hari lain lepas dari second hand jalan. Anggur mana? Dari hari second hand jalan dia. Dah benar 5 years sampai complete. Sampai jadi dari anggur tu. Takkan itu first time jalan dia berjalan second hand kembali jalan. Itu dia berkau mendengnya. Takkan itu jalan ni orang. Kita dah sih dia anggur lagi mana ya? Anggur jalan tu begini. Thai lagi dia mana dia? Bukan ni dah kita ya tu. Bukan ni kita. Bukan ni dia sih na. Ada. Kamu punya dia. Mana? Jangan buai. Dia. Bedor pun saya. Dia bedor pun saya. Này logofer, dana ang tengok na ya gedubay na Này logofer ang nada dia gedubay, kaya nga libe undala na ikaw ay onla ko komisay, ito onla ni gedubay naman sige na sa nay ganito naman.
अनला हरखांबायना आङो गोदौबाय नै बेबायदि जाबायनो फाइनालि आंना अनला औवा मेवाइ अमा बेदर ओंख्रिया मोनबाय लोगोफोर नै मोनबाय दसे गोदौ होबावनानैहाय गेस अफ खालामसै आं लोगोफोर नै मोनखाबाय नालाय ओमफ्राय नै ओरैबो भिन्दियाबो मोनबाय नायनो हागोन नै भिन्दि अनलायाबो मोनबायानो लोगोफोर मोनबाय नै लोगोफोर आंनि ओंख्रिया फाइनालि मोनबाय आं गेसखौ बन्द खालामबाय नै जोंहा दसेनि उनाव जानोसै ओरै ओंखाम संबाय नै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै आङो फ्लिपकार्टआवहाय कुर्ता बिहरदोंमोन दा बियो सफैबाय बेखौबो आङो नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै दिन्थिनो सानदों नोंथांमोना नायलांफाबानो जाबाय गांथाम बिहरदोंमोन आङो ओमफ्राय जयै सफैयाखिसै आरोखि ना गांसेल' सफैग्रोबाय ओमफ्राय गांनैया माब्ला सफैगोन मिन्थिला गांथाम ज' बिहरदोंमोन आङो खेनसेनो आलदा आलदासो सफैबाय नै दा आङो बे गांसे सफैग्रोनायखौनो दिन्थिनो सानबाय नोंथांमोना नायलांदो खेवनानै नायनोसै लोगोफोर माबादि सफैदोंथाय खेवसिजों हासिनानै नायगोन खुलिनि र' उन्दैफोर बा सिख्लाफोर हारसाफोर उन्दैबो नायजोबो Oh my god. Này, viết fan लोगोफोर friend biết không Đúng là xin căn girlfriend sẽ biết nó pink Purple color Purple ओमफ्राय नै जोमग्राबो दङ सादोरबो दङ लोगोफोर सादोर नै सादोरबो दं बिदि सादोरबो दङ सादोरनिफ्राय नैबेयो गोजांबा मा गोजांबा जोमनो होनदो गोजांबा जोमनो ओमफ्राय जों दे कुर्तिब्रानि बिदिनो माबायदि नुगोनथाय गानबा मोजां समायगोन नै लोगोफोर बेबायदि बेबायदि टाइपनि आखान्थिया नै बेबायदि नै आखान्थि गोलाव बिदि नै लोगोफोर गाननायथारबाय आङो माबायदि नुयो होननानै मोजांखौनो मोनदों मोजाङानो सफैदों बेबायदि आरोखि ना नै गाहायखौ बारा नुनाय नंला केमेरा रावबो गैया नै